सासे फोरोंगिरिनि बाखनायथाव हाबाफारि गोदान आदब खायदा बाहायनानै फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो नाजादों सासे फोरोंगिरिया। नंगौ, सरकारि फरायसालिफोराव फरायसानि अनजिमाया बाङाय जालांबाय थानाय समावनो गोदान आदब बाहायनानै फोरोंथाय होनो नाजादों गंसे सरकारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया। बाक्सा जिल्लानि तिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय आदबज गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीनि बाखनायथाव हाबाफारि। गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीया गोदान आदब खायदाजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो नाजानाया बयनिबो गोसोखौ बोनो हादों। साननैसो सिगां खोरोमसार बसुमतारीया फरा फोरोंनायजों लोगोसे फरायसाफोरखौ मोसानो फोरोंनायनि मोनसे भिडिअ'आबो रायजोनाङैनो गोसारदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीखौ फरायसाफोरजों गेलेनानै रंजानाय मोनसे भिडिअ' गोसारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गेलेनानै रंजानायाव हेफाजाब खालामदों फोरोंगिरि मनमती सरगयारी, मन्जु बर', फरायसालि सामलाय आफादनि सोद्रोमा जनाली सरगयारी आरो अन्जना बर'आ। थारैनो बेबायदि गोदान आदबजों सरकारि फरायसालिफोराव फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाया बयनिबो गोसोखौ बोनो हानायखौ नुनो मोनदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाय होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाय होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।